गिबियाव मैयानि जाथायखौ लानानै जाय बिथाङा जिउ गोमाबाय बेनि थाखाय आं बेक्तिगत जानानै आंनि न'खरनि जानानै जोंनि सरकारनि जानानै आं दुखु फोरमायबाय। 2 नाम्बाराव बियो मानसिफ्रा बुंलाबायदों NGOनि माबानि थाखाय जादोंना। NGO होननाय खुनु NGOआ फरेस्टनि एक्टिभिटिसआव बाहागो लानो मोना। बेवहाय मोनसे नियम दङ। बेनिखायनो जोंनि BTC सरकारा एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआव पास खालामनानै सार्भिस प्रभाइडार हिसाबै 125सा मानसिनो साख्रि होनाय जादों। सार्भिस प्रभाइडार हिसाबै बिथांमोना दानसेयाव 8,000 मोनो। बे स्पेसियेलि फर दा फरेस्ट प्रटेक्शन आरो बिथांमोना दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टजों जयेन्टलि बिथांमोनाबो फरेस्टनि मोनसे पार्टखा। बे NGO नङा। फरेस्टनि मोनसे जयेन्ट अपारेशनाव मोगा-मोगि जानानै माबायदि जालायदों जों बेखौ मिथिया। बे जाथाया जानानै थांबाय। बेनि सायाव जों DC लेभेलनि इनकुवेरि होनाय जाखाबाय। चिफ सारा दहाय फुङावनो बेखौ इनकुवेरिखौ होनायनि थाखाय अर्डार होबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै। इनभेस्टिगेसना जाग्रोदों, बिनि रिजाल्टआ उनाव ओंखारगोन।